पिकनिक स्पटआ माखासे लिमिटेड एरियायावहाय दोननानै बाखिखौ जोङो फोजोबनायनि बेबस्था लादों। जेरै चौधुरी घाट आरो दाखालि आं थांनाया मा जायगामोनलाय सरलपारा बे मोननै पिकनिक स्पटखौथ' एसे मिटिङाव पास खालामनानै फोजोबनाय जाबाय। बेवहाय पिकनिक स्पट जानाय नंलिया। बाखि जेराव जेराव गोनांथार बेफोरखौ जोङो नायनानै फिसा फिसौखौ जोङो देग्लाय होनाय नङा। मानोना बेफोरखौ खमायलांनायनि जाहोनाव दिनै जोंनि सोलोंथाइ बिथिङाव मोजां जादों। गुबुन गुबुन समाजारि आफादानो होन गभर्नमेन्टआनो होन जों जथायै जुदि खौसे जायाब्ला हारि दाखांनाया गोरलै नङा आरो जों बेखौ गोग्लैसोनायनिफ्राय बोखांनायाबो गोरलै नङा। दा बे बेलायाव नोंथांमोना बांसिन रल लानांगोन। जोंनि बर' मिडियाफ्रा सोरबाया नेगेटिभ सेन्टिमेन्टजों मेसेज होनो हागौ जोंनि समाजावहाय। बेफोरखौ नोंथांमोना दों दों होसोनानै मा खारनाव बिदि बुंदों बेखौ नोंथांमोना बिनिफ्राय फिननायखौ लाथारनांगौ। होमबासो जोंनि गेजेराव बिजिरनाय होननाय बाथ्राया ओंखारफैगोन।